दिनै बड'लेण्ड एकर्डनि 2020 जे 2020 सनाव जे एकर्ड जादोंमोन बिनिनो मोनसे पेकेज हिसाबै क'क्राझारनि मोनसे जोंनि बड'लेण्डनि मैखोम ओनसोल सिम्बोरगाव जि सिम्बोरगावखौ सारा बुहुमनि बर'फ्रानो मिथिगो जे बेवहाय गोदो सोमावसारनाय एबसुनि साहित्य सभानि जेरावबो सिम्बोरगाव ओनसोलनिफ्राय गोबां अबदान दङ मुंख्लं दङ जोंहा बे ओनसोलनिफ्राय दा बे सिम्बोरगाव ओनसोलखौ दिनै बड'लेण्डनि गुबुन गुबुन ओनसोला जौगानाय बायदि बेखौ जौगालांहोनांगोन बेखौनो थांखि लानानै जोंनि लकेलनि दैदेनगिरिफोर बयबो सावरायनानै बेवहाय मोनसे जोंनि एनिमेल फिड प्लान जों जायफोर अमा दाउ बोरमा बायदिसिना मिफोरखौ जुनारफोरखौ फिसियो बिसोरनि आदारनि थाखाय मोनसे इन्डास्ट्रि गायसननायनि बाथ्रा सानदोंमोन आरो जिहेतु खाथि खाला रायजो जाग्राफ्रा बयबो अमा फिसियो हांसो फिसियो दाउ फिसियो नाथाय आदारनि थाखाय मालाबा जेंना जायो आगोलफ्राव जोंनि मानसिफ्रा जौ सङोमोन जौ संनानै अमानो जाहोयोमोन थास' थारुन बायदिसिना रुना जाहोयो आथिखालाव एसे खमायलांबाय दा दिनैनि समाव कमार्शियेलि मासे मानै माथाम अमाखौथ' जोंनि आइजोफ्रा ओरैनो फिसिनो हायो नाथाय मासे माथाम माब्रै अमाजों जोंनि रांखान्थिया जौगानाय नङा दा नंखायनो रांखान्थिखौ नोजोर होनानै जोङो 20टा 30टा 50टा 100टा जाहाथे फिसिनो हायो बिनि थाखाय आदारनि जेंना जाहाथे जाया बिनि थाखाय नैबे फिड प्लेनखौ जोङो मोननै जायगायाव गायसननो सानदों आरो सिम्बोरगाव दिनै गायसनजेनबाय बेवहाय सानफ्रोमबो 150 मेट्रिक टन 150 मेट्रिक टन आदार प्रडाक्ट जागोन दा बड'लेण्ड ओनसोलाव जिखिनि जोंहा जुखाम आबाद जायो सयाबिन आबाद जों खालामदो बिनिफ्रायनो अमानि आदार बायदिसिनाफोरखौ बानायनाय जायो एफा एनै मिनारेल होदेरनाय जायो दा बे गासैबो जिहेतु जोंनियाव र' मेटेरियेला दंखायो नैबे फिड प्लेनखौ खालामनाय लोगो लोगोनो जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा खम दामावनो जुनादनि आदारखौ एबा मिफोरनि आदारखौ बायनो मोनगोन बेवहाय मोननै लाब जागोन मोनसे जाबाय बिथांमोना गायनाय जुंखाम बायदिसिनाफोरखौ बे इन्डास्ट्रियाव लाबोना प्रसेस खालामगोन गुबुन मोनसेया जाबाय मा बिनि जि प्रडाक्ट जानाय आदार बेखौ जोंनि माखासे आबादारिफ्रा एबा फार्मार्सफ्रा फार्मिं खालामग्रा मानसिफ्रा बायनानै लांनो हागोन এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।